खुलुमबाय। दिनै हिरिम्बा हालामारि बाथौ गौथुमा 12थि गोथार बाथौ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोबथा सानाव बिथांमोना फुंनि गोथार समाव मोनसे गौमा आर'ज बेवहाय लादोंमोन आरो बे गौमा आर'जखौ आंखौ बेखेवनो थाखाय हांख्रायहरनाय लेखा आं बेवहाय नुजाफैनानै जोबोद गोजोन्नाय मोनदों। आर'जआ जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे एंगारहायै बाहागो। जों जुदि खाम, सिफुं, जेथा, सेरजा दामनानै जों जुदि आफा बोराइ बाथौखौ जोङो आर'ज गाबोब्ला आफा बोराइ बाथौआ जोंनि सेराव गमामायैनो नुजाफैयो आरो जोंखौ आशिरबाद होलाङो। आरो ओंखायनो जोङो जोंनि जेसेबां बाथौ सिबियारि रायजो राजा दङ, जोङो आर'जनि समाव बयबो बाहागो लानांगौ, आं बेखौनो खावलायो। आरो दिनै बे हाबाफारियाव थारैनो जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो हिरिम्बा हालामारि बाथौ गौथुमनिसिम आङो साबायखर बावदों जे दिनै फुंनि समाव जाय गौमा आर'ज, बे आर'जखौ बिथांमोना लानायनि थाखाय आरो बोसोरफ्रोमबो बिदिनो बाथौ धोरोमखौ फेहेरनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांबाय थागोन, बेखौनो आं मिजिं थिनानै आंनि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों।